खन्थाइनि मुं आफानिसिम गांसे लाइजाम। खन्थाइखौ लिरदों बिथां सानस्रि ब्रह्मआ। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। आफा, आं दिनै जोबोद गोसोखांदों आफा नोंखौ। नोंनि अननाय, नोंनि बोसोन होनाय, नोंनि रागा सोंनाय। मानोबा दिनै गोसोआव गले गले जाखांफैबाय थादों। आफा, नों मोजाङै दङ ना? आरो आइयाबो। गोबाव जाथारबाय आफा नोंसोरखौ नुनो मोनिया। आं नोंसोरखौ जोबोद नायनो गोसो जादों। आफा, नों आंखौ मानो दासिमबो निमाहा होनो हायाखै? आंखौ निमाहा होदो आफा। आगोलनि बायदि अनफिनदो। एसेबो गोसोखाङा नामा आंखौ? नों मिथिनो लुगैया नामा आफा? नोंनि फिसाया माबोरैहाय दं? नों मिथिनो लुगैया नामा आफा? नोंनि बे हावरिया फिसानि जिउआव जालांनाय जाथायफोरखौ? नों आंखौ सुखुआव दं सानदों नङासै आफा? नाथाय नोंनि बे हावरिया फिसानि बरादा सोलिलांबाय। बै समाव आं नोंनि बोसोनखौ मानिनानै सोलियोमोनब्ला आं दिनै गोदाव सोराव जानांनाय नङामोन। जायनि थाखाय आं नोंनि गोसोआव गोबां दुखु होबोदोंमोन, बियो आंखौ नेवसिलांबाय। आरो मिन्थिगौना आफा, बियो दा गुबुन आइजो जुलि खालामबाय। बिनि अननायाव सैथोथियानो गैयामोन। बियो आंनि जिउआव दुखुनि देंखोल' होनानै गालांबाय। आं मा होननानै फोरमायबावनो आफा? आं बिखौ सिनायनायाव गोबाव खालामबाय। दासिमबो आं बै समफोरखौ गोसोखांबा गावखौनो फोजोबनानै लानो गोसो जायो। नाथाय बे आंनि अन्थाव बाथाव फिसानि महरखौ नायनानै आं फावसायफिननांगौ जायो। आरो मिथिगौना आफा, माखासे मानसिफोरा आंखौ मा बुङो? फिसाय गारजानाय होनना। बिसोर मानो बिब्दि बुङो आंखौ? बिसोर मानो बुजिया आंनि मा दाय दं? दिनैसिम आंनि गोरबोआव सोंथि जानानै थाबाय। सिमां साननानै बावनो नाजायो, नाथाय माबोरैहाय बावनो? बेथ' आंनि मोगथांनि सिमांसोमोन। जाय सिमांखौ आं बावनो नाजाब्लाबो बावनो हायाखै। नाथाय आफा, नोंनि बे सुनि फिसाखौ निमाहा होदो, बजबफिनदो, अनफिनदो। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।